जोंहा बिनानावमोना मोसानो रेडि जादों बिथांमोना जाहैबाय मा होनना बुङो नावहुरा पास्टरेटनि जानानै दिनै पारफरमेन्स खालामगोन बिथांमोना मोसागोन आरो बिथांमोना मा होनना बुङो जोंहा गस्पेल मेथाइ बेखौ मोसागोन बेनिफ्राय आङो बिथांमोननि मोसानायखौ दिन्थिनो नाजादोंमोन नाथाय कपिराइट नांग्राखाय ओंखायनो आङो भिडिअखौ आङो लानाय जाला दा बिथांमोना मोसानो रेडि जादों आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिदों नै बिनानावमोननि पिक्सारखौ आङो नोंथांमोननो दिन्थिदों बिदि जोंहा देलायनानै दङ बिथांमोना आरो बेजोंनो लोगोसे आं माखासे भिडिअ दिन्थिलांफागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो जा गिर्जा न' सिंनि माखासे नुथायफोरखौबो आङो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय मोसानो थांबाय जोंहा नै बिनानावमोना मोजां मोसादो होननानैमोन आन्दायनाङा सोलोंनायाथ' मोजाङै सोलोंखादों फाइनालि दायो जोंहा गिर्जाया जोब्बाय नै आङो दिन्थिदों जोंहा जि इसोरखौ खुलुमनानै जोंहा बाहेरायाव ओंखारबाय सोद्रोमाफ्रा नै नायदों माबायदि भिर जादों जोंहा दिनै मा होनना बुङो नैथि सान जोंहा 2 फेब्रुवारि 2 तारिखनि मोनाबिलिनिफ्राय जोंहा बे हाबाफारिया जादोंमोन दायो जोंहा नैबे दिनै 3 फेब्रुवारि बे 3 फेब्रुवारियाव जोंहा जि इसोरखौ खुलुमनाय बाख्नायनाय बियो फुंनि सेसना जोंहा जोब्बाय आरो दायो आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिदों जोंहा जे बेसेबांखिनि सोद्रोमाफोरा बेयाव बाहागो लाफैदों आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों नोंथांमोना नायदो जोंहा नैबेथिं गेटआ नैबेमोन गोबां मानसि जादों दिनै आरो जोंहा गाबोन आरो सानदेआव आरो गोबां मानसिफोर जागोन नै आङो बिनिनो भिडिअ दिन्थिदों नोंथांमोननो नायलांबानो जाबाय जोंनि नैबे सभानि गेटआ नैबिदिमोन आरो आङो खाथियाव थांनानै दिन्थिनो नाजागोन आरो डेक'रेसन गोबां दङ आङो बेखौ दिन्थिनो नाजागोन जा नै बिथां मनज आदा बिथाङा गिर्जायाव फैदोंमोन बिथाङा ओंखारबाय गिर्जानिफ्राय माफ्राय नांखो प्रग्रामाव बरियाना मोजां थाफैदोंना ना दिनैसो फैदों थाफैयाखै आदसा दे अब्लाथ' मोनावबो पेन्देलाथ' बिथिंनो जोंनिथिं खाथियावनो जायो आङो अब्ला बिदिनो नै गुबुन भिडिअ आङो दिन्थिलांदों नै जोंहा आदा दिनेश बिथांखौबो लोगो मोनदों थाफैदोंना आदा दे गोजोननाय थाबाय आङो नै दिन्थिदों नोंथांमोननो जोंहा दा फुंनि सेसना जोबनानै जोंहा दायो ओंखारदों आरोना नै बिथांमोना कयार टिम दे जोंहा बर' बेप्टिस्ट कनभेन्सननि बिथांमोना लाइमोनफोरा आरो बिदिनो आङो गुबुन गुबुन भिडिअ दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरो दायो आङो बिदिनो मार्केटनि नुथायफोरखौबो दिन्थिगोन आरो पेन्डेलनि नुथायफोरखौबो आङो दिन्थिनो नाजागोन आरो आङो दायो गेटनि जिथुनिखि डेक'रेसन खालामनाय आङो बेफोरखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन जोंहा नै बिदि सिगांनि भिडिअआवबो नोंथांमोना नुदोंमोन मा होनना बुङो जेब्ला बनायजेनदोंमोन आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिदोंमोन दायो कमप्लिट जानानै माबायदि नुखो नोंथांमोना नायनो हागोन आरोना गेटनि नुथायखौ जोंहा नै बिदि नै नायलांदो आङो दिन्थिदों आरो गोबां सुबुंफोरा बेयाव मा होनना बुङो फटक लादों आरोना जोंनि जि बर' बेप्टिस्ट कनभेन्सननि जि एनुवेल कनफारेन्सनि गेटनि डेक'रेसनखौ आङो दिन्थिनो नाजादों नायलांदो नोंथांमोना नै बे बनायनोनो जोंहा गोबां सुबुंफोरा बेयाव फटक शुट खालामदों आरो आङो सिंथिं हाबलांबावगोन आरो सिंथिंनि नुथायफोरखौ आङो दिन्थिगोन नै गोबां डेक'रेसन खालामदों आरो बिथांमोना जोंहा नै बिथिंनो
बेखौ दिन्थिनो नाजादों आङो जोंहा नैबेयाव वाटारफल बनायदों हाजोनिफ्राय दै गबोनाय मानोना जोंहा 3 बोसोर थारमाने जोंहा कभिडनि थाखाय बिदि सभा खुंफुंनो हायाखैमोन नाथाय देग्लाय सभाखौ मोजाङैनो गाजा गोमजायै खुंनो हाबाय आरो गोबां सोद्रोमाफोरा बेयाव बाहागो लाफैदों आरो बिदिनो गोबां फैगोन आसा खालामदों जोंहा डेक'रेसना नै बिदि आरो बिदिनो माखासे जोंहा बाथाबारि मण्डलिया गावसोरनि आगुनि माखासे फाउन्डार माबाफोरनि माबाखौ दिन्थिदों बेनिफ्राय आरो लोगोसे बर'जों सोमोन्दो थानाय जि हारिमु बेफोरखौ बिथांमोना दिन्थिदों नै माबायदि हाबायाव माबायदि बाहायनाय जायोमोन नै बेफोरखौबो दिन्थिदों नै गोदो बर' रायजो राजाफ्रा माबायदि संसार जाबोदोंमोन नै थालिर दनायाव ओंखाम जानाय नै बेफोरखौबो दिन्थिदों बेनिफ्राय आरो हाबायाव माबायदि बाहायो बेफोरखौबो दिन्थिदों आरो बेफोरो बर'जों सोमोन्दो थानाय जोंहा नायनानै लाबानो जाबाय नारायाव जनानै थारमाने थालिर दनायाव ओंखाम जायोमोन आरो गोदोनि बर' रायजो राजाफ्रा गामियाव संसार जानायाव न जोंहा आदामोनाबो बिराद नायदों आदामोना मा गामिनि सपनगाव न थाफैदों दा ना थाफैयाखै थांलाय फैलाय खालामदों आरो न सपनगाव मा गामि ओरैनो बेयाव जे मा होनना बुङो माबा दङ ने मण्डलि दङ ने सपनगावआव फिसा मण्डलि ना सनाय दख'रानि सिङाव सपनगाव मण्डलि बेनिफ्राय बिथांमोना बाहागो लाफैदों नै फैनानैथ' मोजां नांबाय दा ना खारन जोङो बोसोरथाम सभा मोनजायासैनो एबार आरो मा होनना बुङो जोङो मोनजाबाय आरो बिराद रंजानाय मोनदों आरो ना देरसिन जाबाय इन्टारेस्ट नांदों आरो न ओमफ्राय आरो बिदिनो आङो माखासे दिन्थिलांगोन नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय फैब्रा आथिङा दा दसे नै माइलिख' होनना बुङो बेखौ बर'नि बेनिफ्राय आरो नैबेबो बर'जों सोमोन्दो थानाय दे जोंहा नैबेफोर थुंग्रि आरो बोरला जिलिर बेनिफ्राय नैबे जोंहा नै बर'आ सिगाङाव माबायदि हालेवनानै जायोमोन बेखौबो दिन्थिदों नै जोंहा नै बिथिं नांगोल दङ मै दङ बेनिफ्राय आरो नै बिथिं मैसो गारिजों जोङो माइ रोगायोमोन बेनिफ्राय गोदोनि दिनाव नै दानि उन्दै गथ'फोराथ' बेखौ मिथिनाय नंला आरो ना पाम्प लाइट होनना बुंबा मा बुस्थु बियो होननासो सानगोन सिगाङाव कारेन्टनि बिदि बेबस्था गैयामोन बे पाम्प लाइटजोंनो थारमाने सोलियोमोन आरो ना बेनिफ्राय आरो जोंहा नै बिथिं एन्जर खखा एन्जर खिरखा न फान होनना बुङो आरो जों बेखौ न खिरखा बेनिफ्राय आरो जोंहा नैबेयाव बाथालं हाग्रा होनना बुंदोंना जोंहा बाथाबारि गामिया मा हिसाबै बाथाबारि थाखो नैबेनि बिथांमोननि गामि दैदेनगिरिया मैया फोरमायनानै होदोंमोन आरो बिनिनो आङो नै भिडिअ दिन्थिदों नोंथांमोननो थारमाने बे गामियाव गोबां बाथा हाग्रा दंमोन जाहैदों आरो बुंफबनायमोन बे कारनावनो दिनै बिथांमोना बेखौ बेखौ जोंहा एगजिबिसन हिसाबै बिथांमोना दिन्थिदों आरो नै आङो बिदिनो दिन्थिलांनो नाजाबावगोन गुबुन आरो पिकचार नायलांबाय थाबा आदामोना भलन्टियार्स सानबैसे जाखो आदा बेयाव थाफैनाया जों बुधबारनिफ्राय थाफैनो गोनां जादों आरो न ओरैनो मोजां नांदों ना मोजां डिउटिफोरखौथ' मोजाङैनो खालामदों दा दे मोजांबो जासिनदों मोजां नांबाय आदाखौमोनखौ लोगो मोननानै न दे मोजाङै डिउटि खालामदो आदा दे आङो बिदिनो माखासे भिडिअ दिन्थिलांगोन नैबेयाव हाजो जिथुनिखि जोंनि बे सनाय बाथाबारि गामिया हाजो खाथि नालाय बेनिखायनो बिथांमोना मा होनना बुङो हाजोनि नुथायबो दिन्थिदों नै बेनिफ्राय हाजोनिफ्राय दै बोहैनानै जोंहा नै बिदि फिसारियाव जमा जायो नाथाय नोंथांमोना बेखौ पार्मानेन्ट बायदि नुनो हागौ दे बे फुख्रिखौ नाथाय बे पार्मानेन्ट नङा बनायब्रबनायसो आरो न बनायब्रबनायसो जोंहा नै फंबायमोना नायदों बिरादनो डेक'रेसन खालामनायफोरखौनो चेनेलनि नामा जितेन बड' फेमिलि ब्लग नै बाबुमोना फेमिलि ब्लग सार्च खालामनानै साबसक्राइब खालामनो हादे बाबुमोन अननानै न बर'निनो इउटुबार होननानै न गोदानसो गोजाम नङा नोंथांमोननि सापर्ट मोनोब्ला हय आंबो सासे मोजां इउटुबार जानानै मोजां भिडिअ लाबोनो हागोन दे बाबुमोना मा गामिनि जा सिलफुटा न थाफैखादों दा दे मैयानिफ्रायनो थाफैनाय
औ दे मोजां नांबाय लोगो मोननानै ना बाबुमोन दे बाय बाय आङो नै जोंहा बिथिं गोबां सिख्लाफोरा जोंहा नै बिथिं फटक सुट खालामदों नै आङो खाथिथिं थांनानै दिन्थिनो नाजागोन नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय जोंहा ओरैबायदि बेयाव भलन्टियारफोरा खस्थ' खालामदों आरो नै बिथिं डेक'रेसनखौ आङो दिन्थिलांगोन नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय नैथिं नै जोंहा बाहेरथिं नुदों नोंथांमोना गोबां फटक लानाय नै बेनिफ्राय आरो आङो नै बिथिं दिन्थिनो नाजाबावगोन नोंथांमोननो फै आदा फै बिदिनो गोबां गुबुन गुबुन पस्ट होनानै फटक लादों लाइमोनफोरा नै बिथिं नायदो आरो जोंहा नै बिथिंबो फिसारि मोनसे दङ बिथिं वाटारनि फेसिलिटि खालामनानै होदों आरो बिदिनो जोंहा नै बिथिं जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि सिङाव थानाय मण्डलिफोरनिफ्राय सफैनो हानाय बिथांमोना गामिया मा मा गामिमोन मिथिला सोंनाय जायासै आं लाजिनाय मोनो एसे सोंनो बेनिखायनो खाथियाव थांनाय जायासै आरोना आङो बिदिनो दिन्थिलांबाय थागोन नानि मोना मालाय फटक लासोदों नै मोजां लादो औ इउटुब ना नै बिथिंबो आङो दिन्थिनो नाजादों जा मा होनना बुङो बर'जों सोमोन्दो थानाय जिथुनिखि आगुनि बर'फोरा माबायदि संसार जाबोनाय बेखौ देखायदों नै रांसां होनना बुङो नै बेखौ गोबाङा मिथिखायो जानांगौ बेनिफ्राय आरो दानि उन्दै उन्दै गथ'फ्रा बेफोरखौ नुवाखै जानो हागौ बेनिखायनो आङो बेखौ मेम'रि हिसाबै आङो इउटुबाव होगोन आरो नायलांनो हागोन दा नै बिथिं दिंखिसालि दिंखिखौबो नुवाखै जानो हागौ दानि गथ'फोरा आरो नै बिथिं नै जोंहा बर' आइजो माबायदि जेनेबा दिंखियाव माइ सौनानै माबायदि जावोमोन सालियोमोन नै आरो नै बेयाव हिसानसालि जोंहा नै दिन्थिदों बेनिफ्राय आरो बिदिनो नै आं दहाय बुंलांखाबाय जोंहा मा होनना बुङो बाथा हाग्रानि नै बिदि बाथा हाग्रानि बिथिं दोनो बेनिफ्राय आरो जोंहा जिथुनिखि नै बेयाव दिन्थिदों नै बेखौ नोंथांमोना फिल्टार साननो हागौ नाथाय फिल्टार नङा दे बियो मा होनना बुङो जोंहा खारै सरो खारै सरग्रा आरोना नै बिदि बनायनानै सोलियोमोन आरो सिगांनि बर'फोरा न' अब्ला आङो दिन्थिलांबाय थागोन नायलांबाय जोंहा नै बिथिं जोंहा गोबां फटक लालायदों नानिमोना मा गामिनि खाथिनिनो न' आलिसिङानि नोंसिनाथ' थाफैदोंना ना थांलाय फैलाय ना खाथि जाहैबाय नालाय न' होमबा दा न'आव ओंखाम जानो थांगोन आरो न' ओंखाम जानानै आरो फैफिनगोन बे खाथियाव जेनेबा हबा नुनानै मोजां मोनो आरो ना दे गोजोननाय मोनबाय आंबो नोंथांमोनखौ लोगो मोननानै दे आङो बिदिनो दिन्थिलांगोन नोंसोर नानिमोनाबो एखे गामिनि आलिसिङा न' दे आं इउटुबाव होनाय जागोन दे हामा मोना दे जोंहा नै बिथिंबो नै बिनानाव मोननानै फटक लानो फैदों सासेया लाजिदों दा नानिया मोखां फांथेबाय मा खबर मोजां फटक लानोसै नैबे आंनि बिब'नां दे नायनानै ला आरो चेनेला साबसक्राइब खालामना जोंहा गोबां सेंग्राफोरा नै फटक लादों बिथिं बेनिफ्राय आरो नै बिथिं जोंहा भलन्टियार्सफोरा फुरा गसंनानै थाबाय थानो गोनां जादों बिथांमोना बेखौ नेनो गोनां जादों आरो गोबां खस्थ' खालामनांदों बिथांमोना आंबो सिगाङाव बिदिनो बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि सभाफोराव भलन्टियार गोबां थाहैबाय गोबां खस्थ' दङ भलन्टियार थानायाव बिथांमोना निस्सय मिथिदों गोदान जानो हागौ बिथांमोना बायनाबा सिगाङावबो थाफेरखांनायबो जानो हागौ आरोना आदा भलन्टियार्स हिसाबै बर' बाप्टिस्ट कनभेन्सनाव बेनो गिबिना ना सिगाङावबो थाफेरखांबाय सिगाङावबो थाखांबाय ना थिगानो दे मोजां खस्थ' दङ भलन्टियार्सआव मिथियो आंबो थारमाने सिगाङाव बर' बेंग्रा आरो एदेनबारियाव बोसोरनै भलन्टियार्सआव मावबोबाय आरोना दे होमबा ना जोंनि जा आदामोन दङ भलन्टियार्सआव गोबां खस्थ' खालामनो गोनां जादों आरो गोबां मानसि फैयो नालाय बेखौ कन्ट्रल खालामनो थाखाय जोंनो भलन्टियारनिबो गोबां गोनांथि जायो आरो अब्ला भिडिअआ गोबां गोलाव जालांबाय आङो बारा गोबाव खालामला आरो बिदिनो आङो गुबुन समाव आरो गुबुन भिडिअ लाबोनो नाजागोन आङो दिनैनि थाखाय आं बेसेबांखिनियावनो दोननोसै आङो जोबनायाव नै गेटनि डेक'रेसन आरो आङो दिन्थिफिनबावनोसै नोंथांमोना नायलांदो
नै बिदि जोंहा गेटनि डेक'रेसना बेनिफ्राय आरो आंजों लोगोसे दंफायो सासे जोंहा नै बिथिं आदा आंनिनो लोगो बिथां दङ नै बिथिं जोंहा मा होनना बुङो बिथांखौ लोगो मोनदों रेन्टा जोंहा बिथाङा जाहैबाय मा होनना बुङो दैफां मण्डलिनि बिथाङा एसे सिनायथि होना लादोलै नामखौ दे आदा आंनि मुङा रेन्टा बसुमतारी आंनि सार्चआ जाबाय दैफांगुरि बापटिस्ट मण्डलि आं बे सभायाव फैनानै गोबां गोजोननाय मोनदों गोबां बोसोर 3 बोसोरसो जों बेबायदि सभाखौ खुंनो मोनाखैमोन नाथाय इसोरनि अननायाव देग्लाय बे सभाखौ जों खुंनो मोनबाय बेनिखायनो गिबियावनो बे इसोरखौनो हामबाय होनदों आरो आं बेयाव फैनानै गोबां गोजोननाय मोनदों आरो जोंनि सभाया मोजाङै जालांगोन होननानै आं इसोरनियाव भरसा खालामदों दे गोजोननाय थाबाय आदा आंनिफ्रायबो नोंथांखौ लोगो मोननानै आरो नोंथांनि कमेन्ट मोननानै आं बिराद गोजोनदों जोंहा मा होनना बुङो हबाया दिनै नैथि सान जाबाय गाजा गोमजायै जालांगोन आरो जुदि सोरबाफोर फैयाखैब्ला फैनो नाजा आरोना आरो गुबुन फोथायारिफोर दङब्लाबो जोंनि बर' बेप्टिस्ट कनभेन्सननि बोसोरारि जथुम्माया माबायदि जायो बेखौ नायनो फैनो हागोन माबायदि डिसिप्लिनाव जायो बेखौ नोंथांमोना नायनो हागोन आरो न अब्ला आङो आदाखौ हामबाय होनदों न लोगो मोननानै आंजों दसे सम होनायनि थाखाय अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ आं गोबाव खालामनो सानासै नोंथांमोना बांद्राय गोलावबा नायनो आमुनिबो नांगोन बेनिखायनो आङो बेसेबांखिनियावनो दोननोसै गोजोन्थों इसोरा साफ्रोमखौबो बोर होथों एसेनोसै